गाइस खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय स' दिनैनि भिडिअ जाहैबाय नै आङो मेकआप सेकआप खालामखांबाय दायो आङो थांगोन बाक्सा जिल्लानि बरिमाखा सिंग्रा होननाय जायगायावहाय आरो दिनैहाय बैसागु फांसन दङ जिहेतु आं बेयावहाय नै एसे प्रेक्टिसबो खालामनानै लालायलायबाय सानसे सिगाङावल'सो प्रेक्टिस खालामो नालाय आङो स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो थुदो बिदिब्ला आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै चलो लोगोसे दिनैनि बे भिडिअआवहाय गोबां दुखु मानो थाखाय दुखु नोंथांमोना नायदो देलायखांबाय जोङो बोरैबा जालायबाय गोलोमनानै स' दिनैहाय आङो खर'खौ खाथुबबाय आरो ना माबायसा नुदोंथाय आंखौ मिथिला ओमफ्राय आं दख'नाखौ इखौ गाना आरो ना दा ओरैनो गानथ'बाय दा मोनहैखांबा सोलायनोसै आङो ओइ वाइप्सआ इखौ हुगारनो ओइ ड्रेसिं आयना खाथियाव दङ गोलोमबाय जों एसे सोलोंदोंमोन माने नै ओंखारखांबाय इसोरबो बिथिंबो आरो धीराजाबो ओंखारखांबाय चलो बिदि फांसनफोराव मोसानानै जाला नामा सेन्देलफोरखौनो बाङाय सेन्देल हुगारग्रा जानानैसो जानांसिगोनलै बिराद एक्सपार्ट माथो मोसानायावथ' बारा एक्सपार्ट नङा होमबाबो नोंथांमोनखौ ज' फैनाय नुयोबा बिराद होखावो आरोना मोसानाया सोर सालायगोन गारिखौ? I am the driver होनदों दायो आङो सालायथ'ला दायो बेलेगा सालायसिगोन आरोना जों दायो धीराजा सालायसिगोननो ओमफ्राय जों दायो माबा जानो नागिरदों सोरबा फन हरबायलै गाइस नै आङो ड्रेसखौ चेन्ज खालामनानै लाबाय नै ब्लेक कालारनि दख'ना गानदों आं दिनैहाय दाख्लै आं नोंथांमोना दिन्थिखादोंमोन ना रङियानिफ्राय बायनाया आदा कम्बल एक्टरनिफ्राय ओमफ्राय ब्लाउसखौहाय अरेन्ज कालारनि गानबाय ओमफ्राय दायो जोङो थांगासिनो मोनहैसिगोनानो बरमा बारबाय दा बरमायावहाय माबायावहाय हाबदोंमोन रिजर्टआवहाय हाबदोंमोन आरोना ओमफ्राय बेयावहाय जोङो ड्रेस चेन्ज खालामबाय ओमफ्राय दा थांगासिनो सोनानै लादो लानोबालाय ओरैबायदि मानसि जाखादों नै आयौ मासे बुरजा आयौ मासे बुरजा दे चलो पारबो दे ভিতর চলো মোবাইলে ঠিক নহয় তো জানতে এসে বিলাই লাগা যাচ্ছে কোন রকম না নাই না Enggak jebar, tinggal fैगासिनो दङ नोंखौनो रोखा बियो खोनाङा माबाबो अखा सान्दुं जेनफेराखै नङा होमबा आसार दाननि थिं सान्दुंआव जों बयबो माइ गायो नङा होमबा नैबे अखानि गेजेरजोंबाबो जोंनि फावखुंग्रि गेमस्रिनि मारिखौ रायजोफोरनिसिम फंनैसो बिबुंथि खावलायबाय इसिबां मोजां मोसानो साननायाव अखासो हाना होबायना दिनै खिन्थु नोंथांनि आरो आंनि स्टेजआ एखे नै नोंथांमोनाल' अखा सिजाया आंबो सिजागोन नङा होमबा जोंना जोबथा बैसागोआनो सफैबाय स' जोङो अखा हाबाबो ना न'आव थांगोन नामा गारनानै न'आवथ' थाङा स' बयबो जोंजों ज' रंजाफानांगौ दै स' गिबियावनो दाब गामिनिफ्राय नुजाथिफैनो हानाय रायजो राजा नोंथांमोननिसिम खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोनाय थाबाय নমস্কাৰ পোনপ্ৰথমে ৰঙালী বিহুৰ শুভেচ্ছা জনালোঁ আপোনালোকক আৰু যিহেতু বহাগ বতৰ বৰষুণটো দিবই নহয় জানো नोंथांमोना हारसानि रायलायनायखौ गासिबो लादो
আমি নৃত্য পৰিৱেশন কৰিব গৈ আছো বৰষুণ দিলেও আপোনালোকে আমাৰ লগত সহযোগিতা দিব বুলি মই আশা কৰিলো गोबां खोथा रायलायनांगौ दंमोन नाथाय अखा हाबाय मोसानोसै दे जोङो थेंक इउ साबायखर साबायखर थाबाय बरिमाखा हालामारि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय आफादनिफ्राय दा रायजोफोर अखाया फैखाया जोंना फाव दिनैसिम आं बैसागुआव इसेबां प्रग्राम खालामबाय खिन्थु बेफोरबायदि मानसि आं जेरावबो नुवाखै बरिमाखानिया हाइस्ट जादों आरो ना आलदा जायगायावबो बिराद मानसि जायो खिन्थु बरिमाखानिजों हायानो रावबो डेन्जार मानसि
नै जों मोसाबाय थानायावनो थाइफ्रिबाय थादोंमोन ना अखाया उनाव जि गोसा गोसा हाबाय जि गिबाय जोङो ओमफ्राय ग्रिन रुमावनो थाथ'बाय थाबाय आरोना स्टेजनि उनथिंहाय ओमफ्राय मानसिफ्राबो गासिबो थाजोब्बाय अडियेन्सफोराबो ओमफ्राय जा गिदोंमोन आङो बोरैबा गोलैना होबा स्टेजआ होननानै आरोना खिन्थु इसोरनि अननायाव रावहाबो जेबो जायासै ओमफ्राय बिराद दुखु मोनबोबाय आरोना आरो रंजाफानो गोसो दंबावोमोन खिन्थु उपाय गैला बिराद अखा हाबायना ओमफ्राय टाइमाबो बारा जायाखैमोन बे टाइमाव 11सो जाबायमोन आरो बिराद अखा हाबाय ओमफ्राय दायो जोङो ओंखाम जानो थांग्रोनोसै आरोना My dad, thank you. मानसा खादोंमोन नालाय जार्मान सियार बायदि फिलाप फुल मोन दाबो जोबाखैना नेबा मिथिबाय ओरैबायदि मानसिफोर जादोंमोन आयौ आं बिराद दुखु मोनबायलै दिनैयो आयौ नै दखानफ्राबो नस्थ' जाबाय नङा सेस जाजोब्बायलै अखायाबो बिदि सेस दासो गारबाय बै आं बे बुस्थुआ जेनेबा बर' हायना मा मोसानो मोनासै 인터넷 창문 하시죠? नै गाइस आं थांबानो अखा हायो होननासो बुंहरसिगोन दा कमेन्ट सेक्सनावहाय आंखौ खिन्थु बेबायदि खोथा नङा आङो इमान बैसागुआव प्रग्राम गाबाय नोंथांमोनानो नुखाबाय थादों मोनफा मोननै जायगायाव बिदिनो मालाबा अखा हायो आरोना बेयावहाय आंखौ दाय हरनो नाङा दै आं गिखाबाय नोंथांमोनखौ रायजा हरनो थाखाय बेखायनो आं फार्स्टआवनो बुंना लाखाबाय आरोना जि दुखु मोनबाय आङो इमान मानसि जादोंमोन ओमफ्राय मोसानोनो मोनसेल' मोनबाय जि अखा जुबनाय ओमफ्राय स्टेजआबो होथेनाय नङा आरोना एखे माने अखा सिनाय जि मोजाङै मोसानो होनना सानबाय बे मेथाइखौबो खोनायाखै मोसानायानो मोजां जायासै बक्सआबो फिसा लासैसो खोनादोंमोन आरोना जों दायो ओंखाम जानो फैबाय
Ai, bánh thang nó bơi rồi. Ý đấy. Đưa ra về đây. Kopati. ओंखाम जानानै थांखानोसै माने जोङो ओंखाम जानानै थांखानोसै होननानै सानखाबायमोन आरोना ओमफ्राय उनावहाय आरो कमिटिनि मानसिया होनबायखि टाटा बाय बाय होनफैदो बेयावहाय फैनानै बयजोंबो रायजो राजाजोंहाय बिदाय लाफैदो होननानै इमान अखा हाबाय होमबाबो उनाव ओरैबायदि मानसि दंबावोमोन आरोना boibw mới sang ở đây Manena mồi Manena mồi Manena नाथाय नोंथांमोना दाबो आं मा सानदोंमोन एसेबां अखा हाबाय नोंथांमोना थांजोब्बाय होनना सानदों नाथाय नोंथांमोना थाङाखै माथो ना एसेबां हांखुर एसेबां रंजा बाजा गोसो आं माने आसरित मोनबाय आरो अखा हानायाव जोङो मोसाबाय नोंथांमोना मोजां मोनबायना मोनासै जोंनि मोसानायखौ मेथाइखौ खोनाफा माफा खोनानानैनो जों मोसाबाय आरोना माबा मोनसे गोरोन्थिफोर जादोंबा निमाहा होदो रायजोफोर आंथ' सिंगारबो नङा जाहैबाय ओमफ्राय आं सानदोंमोन कि अखायाबो गानाय नंला खोमा नोंथांमोनखौ लोगो मोनफिनगोन होनना सानाखैमोन नाथाय इसोरनि अननायाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव नैबे स्टेज सायाव थानानै लोगो मोनफिनबाय दे आरो नोंथांमोननिफ्राय बेफोरबायदिनो अननाय सिबिनाय आरो लोगोसे नेक्स्ट इयाराव फैफिनजानायखौ लुगैना लुगैया लुगैमारोना जोङो नेक्स्ट इयाराव थाबैनो लोगो मोनफिनगोन दायो बिदाय लाथ'नोसै नामा दायो हरावबो थौबाय बिदाय लाहैनोसै दे गाज्रि मोननो नाङा दे नोंथांमोनखौ आं गोसो गोरबोजों बिराद मोजां मोनखायो नोंथांमोनाबो मोजाङै रंजा बाजा थांगोन नै आदामोन आरो बिनानावमोना मेथाइ खनगोन दे नेक्स्ट इयाराव थाबैनो लोगो मोनफिनगोन जोङो
साबायखर बयनिसिमबो नोंथांमोना आंनि इउटुब चेनेलखौ साबस्क्राइब खालामदोंना खालामाखै थगायथारदोंसो खोमा खालाममारदोंना नै बिथिंलाय सिरि सिरि खालामाखै खालामाखैबा खालामना जाबाय दे दा बेखिनिखौनो बुंनानै आं दिनै नोंथांमोननि सेरनिफ्राय बिदाय लानाय जासिगोन दे गाज्रि मोननो नाङा साबायखर गाज्रि मोननो नाङा दे साबायखर आंगोफोर आं जेब्लाबो आंगोखौनो बुंबाय थादों रंजानायखौ जों रंजाबाय बोथोरा जोंखौ दिनैहाय बांद्राय खाबु होआखिसै फैगौ समाव जोङो मोनबाय थागोन जोंनिफ्राय गोजानाव थाङा नङा होमबा जोंना बिनानाव गेमस्रिया बहायबा थाइलेण्ड कम्बोडिया दुबाइ बेरायब्लाबो बे जोंनि गेजेरावनो फैफिनगोन नङा होमबा फैफिनगोन जोङो फैगौ बोसोरखौ नेया नांगौबा जों गेजेर समाव माबा मोनसे अकेजनाव जोङो लाबोफिनगोन नङा होमबा रायजोफोर दा जोङो रंजाबावगोन जों बिनानावखौ बिदाय होगोन हर थौबाय बाय नङा होमबा आं बिदाय लायाखै आं बेनिनोखा नालाय जों रंजाबावगोन दा बयजोंबो अनजानाय गेमस्रि दैमारिया